खुलुमबाय बयखौबो मोनद' हारिनो सरकारा एसटि होनो नागिरनायखौ ग्रीन सिगनेल होबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथाङा। मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथाङा खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बुंदों रायजोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मिथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' भिडिअ क्लिप्स नायनानै लाग्रोलाय। मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा सासे बिराद थगायसुला मानसि। दिगाजुलि समष्टिनि एमएलए अशोक सिंघाला नाथाय बिथाङा सासे थगायसुला। दिगाजुलि रेल साइथिंनि सा ओनसोलाव अरुणाचल बर्डारसिम गोबां बर' रायजो राजाफ्रानो रायजो जानानै दङ। गोबां बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननानैसो अशोक सिंघाला दिगाजुलि समष्टियावहाय एमएलए जानो हादों। बिथाङा बाथौ धोरोमबो लादों। आं सानो अशोक सिंघाला बर'नि भटखौ मोनगौबासो बाथौ धोरोमखौ लादों होननानै आङो सानो रायजोफोर। बाथौ धोरोम सिबियारि नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा, आं जेखौ नुदों आं बेखौनो बुंदों। अशोक सिंघालानि सासे थगायसुला बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो रोखा रोखा नुनो थांगासिनो दङ। बर'नि भटखौ मोननानैनो बिथाङा एमएलए जानो हादों। नाथाय बिथाङा रेल साइथिंनि सा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावना होनो हायाखै। लामा दोंसे बिथांनि मुङाव होनाय दिनैसिम रेकर्ड गैया। कालभार मोनसेबो बिथांनि मुङाव होनाय दिनैसिम रेकर्ड गैया। बर'नि भटखौ लानानैनो बिथाङा एमएलए जादों। नाथाय बिथाङा दिनैसिम मोनसे मोजां खामानि मावनानै होनो हायाखै। हानि फोरमान बिलाइ राननानै होनायाल'सो। नाथाय बेखौबोथ' बिथाङा मावाखैना। बेबो सरकारनिनो मोननांगौखा। सनापुराव ट्राइबेल बेल ब्लकनि गोबां बिगा हाखौ बिथाङा दखल खालामनानै लादों होननानै खौरां बिजोङाव अजद सिखारनायखौ नोंथांमोना गोबाङानो मोनथिखादों, गोबाङानो खोनाखादों। दा गाव बुंनानै लादों मैयानि सानावहाय जेब्ला गावनि समष्टियाव बर' रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होदोंमोन। बे हानि फोरमान बिलाइ राननायनि सिगाङावहाय बिथाङा सुंद'यै बिबुंथि लाखिदोंमोन। बे बिबुंथि लाखिनायावहाय बिथाङा बुंदों, आंनि मुङाव बहाबाफोर जुदि ट्राइबेल बेल ब्लकआवहाय हा लानाय जुदि नोंथांमोना फोरमान होनो हायोब्ला आङो आसामखौ नागारनानै, आङो राजनितिखौ नागारनानै आङो हिमाचलाव थाहैगोन होननानै बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव, बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव मैयानि सानाव बुंनानै लादों। सनापुराव जे ट्राइबेलफोरनि हाखौ बिथाङा गोबां बिगा दखल खालामनानै लादों, बे दिनै रोखा रोखा फोरमान जाबाय रायजोफोर। आरो बिथाङा सासे थगायसुला होननानै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो बा बे भिडिअनिफ्रायनो नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन। स' नोंथांमोना नायनानै लादो बिदिब्ला। অশোক সিংঘালে জনজাতি সংৰক্ষিত বেল্ট এণ্ড ব্লকত মাটি বেদখল কৰিছে। দেৱব্ৰত শইকীয়া ডাঙৰীয়াক মই জনাব বিচাৰিছো, মই প্ৰত্যাহ্বান জনাব বিচাৰিছো, তেখেতে প্ৰমাণ কৰক মই বা মোৰ পৰিয়ালৰ 1 ইঞ্চ মাটিও যদি ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আছে, মই ৰাজনীতি এৰাই নহয়, মই অসম এৰি হিমালয়ত যায় সন্ন্যাস লৈ লওঁ। কিন্তু তেখেতে প্ৰমাণ দিব লাগিব। আৰু যদি প্ৰমাণ দিব নোৱাৰে তেখেতে অসমৰ ৰাইজৰ ওচৰত মাপ খুজিব লাগিব। এই প্ৰত্যাহ্বান মই জনাইছো। 24 ঘণ্টাৰ ভিতৰত আপুনি প্ৰমাণ কৰক যে মোৰ আৰু মোৰ পৰিয়ালৰ ক'ৰবাত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত দখল বা বেদখল কৰা মাটি যদি আছে, মই ৰাজনীতিৰ পৰাই নহয়, মই সামাজিক জীৱনৰ পৰাই ত্যাগ কৰি হিমালয়ত যায় সন্ন্যাস। আৰু আপুনি যদি প্ৰমাণ কৰিব নোৱাৰে আপুনি অসমৰ ৰাইজৰ ওপৰত মাপ খুজিব লাগিব। আমি দুৰ্নীতি কৰিবলৈ ৰাজনীতিত অহা নাই। ভগৱানে বহুত দিছে। অশোক সিংঘাল ডাঙৰীয়াই মাতি লোৱা কথাটোতো সত্য প্ৰমাণিত হৈছে। আমি চাৰ্কুল অফিচত ইয়াৰ সত্যাসত্যতা আমি চাই আহিছোঁ যে তেখেতে 29 বিঘা 14 লোচা মাটি বেদখল কৰি ৰাখিছে। আচলতে নন কেডেষ্ট্ৰেল মাটি হয়, এইটো নন কেডেষ্ট্ৰেল, কোনো জৰীপ হোৱা নাই। তেখেতে কেনেকৈ ধৰণৰ জৰীপ কৰিলে, কিবা কৰিলে, এইটো অনগয়িং প্ৰচেছত আছে নেকি। কিন্তু আমি জনাত ইয়াৰ আগতে মনোজ জালান নামৰ মানুহ এজনৰ নামত তেখেতে মাটিখিনি লৈছিল। তাৰপিছতে তেখেতৰ নিজৰ নামত মাটিখিনি, এতিয়া নতুন ছাৰ্ভে ৰিপৰ্ট তেখেতে নিজৰ নামত 112 নম্বৰ দাগত তেওঁ নিজৰ নামত মাটিখিনি
সোমাবলৈ যত্ন কৰিছে নন কেডেষ্ট্ৰিয়েল মাটিত এজন অনা অসমীয়া মানুহ যিজনৰ ট্ৰাইবেল বেল্টতো যোগ্য নাই বা এজন জনজাতি মানুহ হ'লেও বেলেগ কথা বা অসমীয়া মানুহ হ'লেও বেলেগ কথা তেখেত অনা অসমীয়া মানুহ কোনো কাৰণত দক্ষিণ কামৰূপ ট্ৰাইবেল বেল্টত মাটি কিনাৰ তেখেতৰ যোগ্যতা নাই আৰু তেখেতে কেনেকৈ ধৰণৰ 29 বিঘা 14 লচা মাটি ল'বলৈ পালে সেইটোতো আমাৰ ৰহস্য সেই বস্তুটো আমি জানিবৰ কাৰণে 3 বছৰমান আগতে আমি এপ্লিকেশ্যন কৰিছিলোঁ তেখেতে কি কৰিছিলে এপ্লিকেশ্যন কৰিছিলে আমি চাৰ্কুল অফিচত ডিচিকো জনাইছিলোঁ যে তেখেতে মাটি কাটিছিলে যে নন কেডেষ্ট্ৰিয়েল মাটি তেওঁলোকে কাটাৰ ক'তো মানে পাৰ্মিশ্যন ওলাবই নালাগে কাৰণ নন কেডেষ্ট্ৰিয়েল মাটিত কোনো কাৰণতে মেপ নাথাকে জইণ্ট ভেৰিফিকেশ্যন নহয় মণ্ডলে আইডেণ্টিফাই কৰি দিব নোৱাৰে তাৰপিছতে এই মাটি ইভেন আমাৰ গাঁৱৰ মানুহে ক'ৰবাত নন কেডেষ্ট্ৰিয়েল মাটি আছিল যিটো তাৰ খাজনা লোৱা নাছিলে তাৰপিছতো এজন অনা অসমীয়া লোকে ইমানখিনি মাটি ল'বলৈ কেনেকৈ সমৰ্থ হ'ল जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ इटसाया सिसि2नि जिनेखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दङ आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटि होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनस्नि जागोन बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय जों बिनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो बेखायनो जों मानो बिसिनि थाखाय खहा खालामना गालांनो जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बिनि थाखाय साननांगोन जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनेखि एसटि खथा दिहोनो नागिरदों बेखौ जों बोरै हायो होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा नाथाय जोंनि जेनेखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइस खालामा बेयाव रायजो राजाफोरा गोबां थांनायनि आसायाव दङ बेनि जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव जोङो ट्राइबेल समाजजों रायलायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों क्लास जों खालामबाय थादों जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमध्ये जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ बेखौ जों मिजिंथिदों